Hai लोगोफोर नोंथांमोनखौ बिस्वजित बर' इउटुब चेनेलाव बरायबाय बेलासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिबाय आं दा गामियाव दङ साइकेलजों फैदों आं दायो आङो गाविला बेंकआव थांसै एटिएमबो लाखादों नायलांबाय थादो जेसे हायो आं नोंथांमोननो देखायगोन अननानै आंनि भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम एन्ड शेयार खालाम लोगोसेनो साबस्क्राइब खालाम लोगोसे जाहाथे सासे इउटुबार महरै सिनायनो हायो बारा पपुलार जायाखै दै लोगोफोर आंनि चेनेला नोंथांमोनासो पपुलार खालामनांगोन आरो मिजिंथिबाय लोगोफोर गासै जोबजासिम नायगोन होननानै बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो मालाय गथ'फोरा बल फिल्ड जोंनि बेयावनो जों बल गेलेयो प्रेक्टिस खालामो लामाया नै दासो जोंनिया रेकर्डिं खालामगासिनो जाथ'वाखै एसे गोबाव नांगोन होनदों नायलांबाय थादो जोंना दलं बानायगासिनो गामियाबो बिराद भितरखा जोंनिया लोगोफोर जोंना नै दासो दलं बानायगासिनो ओंखारथ'वाखै आरो टु इयार्स ना मा होनदोंथाय बावबाय लेब्रा दैमा होनो बेखौ लोगोफोर लेब्रा दैमा बिराद डेन्जार जायो दै होनलांबा बिराद भितरखा गामिया जोंनिया नायलांबाय था साइकेलसो फैदों आं गारि गैयाना लोगोफोर देलांबायगोन र' आंनि गारि बाइकना डमिनारसोलै लोगोफोर नैयाव सासे लोगो लांफानोसै आं मादालटानायाव नायलांबाय थादो लोगोफोर नै बे ससेया जाग्रोबाय लामाया ब्लकसो जादों लोगोफोर बिराद लामाया ससे जाग्रोबाय नायलांबाय था लोगोफोर गेनाद' एम इ स्कुल एसामिस मिडियाम बड' मिडियाम दङ बेवहाय बेनो जोंनि साखाथिनि बिराद भितरखा जोंनि गामिया लोगोफोर आं दायो लोगोनि फाइनेलि आं दायो मादालटाना मोनफैबाय लोगोफोरनि गामियाव मादालटानानि एल पि स्कुलखौ नोंथांमोनसिम एल पि स्कुल मादालटाना जोंनि साखाथिया बेनो लोगोफोर जोंनि गामिया बिराद भितर उन गोग्लैना थानाय लासै लासैनो डेभेलप खालामगोन आरो न' दा लोगोफोरनि गामि मोनफैबाय लोगोफोर न'आव दोननाय गैया फनाबो गैया लाइनबो गैया ना जोंनियाव दा लोगोनि न' मोनफैबाय लोगोआ दुगैगोन बेखौ नेबाय थादों आं एसे मिनिमाम 20 मिनिट्स बिदिब्ला दोनथ'बाय थांसै लोगोआ ओंखारखांबाय लोगोआबो ओंखारखांबाय नालाय थांसै जों नै बिथाङा जोंनिया थांसै जों सानैबो थांसै आरो मिनि फाल्थु खालामनानै ना आंथ' कमेडिमेनखा नोंथांमोनाबो नुगोन जाबाय कमेडि खालामनो आं बिराद डेन्जार कमेडि रोंखागौ नायलांबाय थादो बिदिब्ला जों सानैबो फैबाय नै सानैयाबो उइनारखा मोनबायसिगोन आं जेराव फायदायो जों फाइनेलि मोनबायसिगोन दा जोङो खनामुथि होननाय मोनसे जायगा मोनबाय बेवहायनो मोनसे दोङो हाइ स्कुल बापुजि बिद्यापीठ बेखौबो नोंथांमोना देखायगोन नबस्थि सुबनखाता थांजायो बेवहाय बापुजिनि फिल्ड खनामुथि बेवहाय खेला गिदिरबो जायो बेवहाय बिराद प्रेक्टिस खालामो जों बिथिंजाय दोङो बापुजि बिद्यापीठ हाइ स्कुल लोगोफोर नोंथांमोना नुदोंना मिथिया बिराद डेन्जार लोगोफोर खिनिया लामाया Kesaatnya
के साथ मैंने yang baik minane माना दी kesehatina cycle saलायनाय मुजेन बेलेग का लोगोफोर ज' बेलेग लाजिनांगौ खोथा गैया नङा होनबा जों लानो हायो गासै लानो हानायबाथ' लासिगोन नङा होनबा लोगोफोर नोंथांमोनाल' अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम एन्ड शेयार खालाम आंनि इउटुब चेनेल जाहाथे पपुलार जाथों बिश्वजित बर' अफिसियेला मिजिंथिबाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ हेल्प होगोन नायलांबाय थादो लोगो जास्ट आं 2 मिनिट्सबानो आं मोनसिगोन जेराव आं फैदोंमोन मोनफैबाय टुप्ला दालां माबा बन्द नामासो मिथिया दै बिराद गाबखागोन आं बन्दबाथाय गोलावफ्रा मानसि yang nih turun aja finally मोनफैबाय ज' दा ओंखाम जादोंनो जाय मालिकआ दसे नेनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो फाइनालि गावैलासिनो दायो आङो टुप्ला जिथु टुप्लायाव आङो फैदोंमोन फैसा दिहुननो दिहुनखांबाय अनलि 1000 ल' दिहुनदो दे आंनि थाखाय आं बेयावनो थांनो मोनसे देखायनाय बिराद दुखु नाङो आङो गाबोन बिराद दुखु नाङो बे लामाजों आं फैयो मालाबा फैयो बिराद दुखु नाङो आं गोबां फरायसाफोरबो स्कुल थाङो गोबां गारि खारो बायदिसिना बिजनेसनि गारियानो बिदि थांलाय फैलाय खालामो बे लामाया दासिमबो मोजां जायाखै जों नोंथांमोननि देखायनाया बिराद दुखु नाङो आरो बेखौनो लुबैयो आंबो मोजां दैदेनगिरिफोरनिफ्राय मोजां माबा मोनदों जोङो बे लामाखौनो देखायगोन नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर एसेबो मोजां नङा माने ओरैबायदि बिजनेसनि गारियानो खारहैदों जेखिबो माने धन्यमाथों नलबारि थांनाय माबा थांनाय फरायसाफोरा स्कुलाव थांनाय नै दा OHS एग्जाम फैबाय हायार सेकेन्डारि फैबाय गासिबो नम्बस्ति सुबनकाटानिफोराबो धन्दमायावसो फैयो धन्दमायाव लिरफैयो OHS एग्जाम ओमफ्राय जोंनो नै टुप्ला गिरुवा बागानपाराफोरनियाबो थाङो आंगारथ'आ धन्दमाफोराव एग्जाम लिरहैयो बिराद दुखुनांथाव आरोना जेसेबां गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो आं बेखौ जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो नङा होमबा लोगोफोर नायलाय लोगोफोर नै बेखौ दैज्लांफोराव बोरै जानो जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो आं जायखिजाया गभर्नमेन्टनिफ्राय बेखौनो लुबैदो बे लामाखौ माने एसे नायनांगौ आरोना जाहाथे जों बिथांमोनानो नायफिनांसिगोन बेबायदि लामाफोरखौ आं बेखौ साबिनो आरो जायखिजाया लामाखौ फाहामबा गासिबो मोजां मोनगोन आरोना Gandhi, Rehan Gandhi.
थ' लोगोफोर बिदिब्ला दोनथ'बाय दिनैनि ब्लगखौ एसेयावनो थ' बिनि नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो जेसे हगारनो नाजागोन थ' नोंथांमोना लाइक खालाम कमेन्ट खालामनानै शेयार खालाम लोगोसेनो भिडिअखौ आरोबाव बिस्वजित बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नुगोन होननानै नोंथांमोनखौ मिजिंथिबाय थ' नोंथांमोना नायनो थाखाय रेडि थ' बेनि थाखाय दोनथ'बाय थेंक इउ गाइस